खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं बायफ्लेलांनाय गोसो। खन्थाइखौ लिरदों सनालि बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बायफ्लेलांनाय गोसो। गैया आंजों रावबो आंनि सेराव, आंनि दुखुनि मोदै फुगारनो। हारसिंनो गाबगोन आं, हारसिंनो दुखुनि मोदै फुगारगोन। हारसिंनो मिनिगोन आं, हारसिंनो गावनि सायाजों दुखु सुखु फोरमायना लागोन। आय' बे आंनि थेर बेथेर बायफ्लेलांनाय गोसो। हनै मालहाय उदां अख्राङाव दाउआबो उदाङै बिरलांगासिनो। माब्लाथो आंहाबो आंनि दुखुखौ उदाङै बावगारनो हागोन? आंनि बे जिउआव आंहा सोरजों मिनिनो? लोगोआव सोरजों रंजानो? जानो हागौ बेनो आंनि जिउनि मोननो गोनां बान्था। आंनि बे दुखुनि मैल' गैयि मोदैजों हारसिंनो फोजोबसै आं बे आंनि जिउ सोलेरखौ। आय' बे आंनि थेर बेथेर बायफ्लेलांनाय गोसो। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।